गिबिसिनथारावनो आङो दिनै जि निउस फोरनिफ्राय सफैनाय सारमोनखौ आं हामबाय होनदों आरो दिनै जोङो मोनसे खुब रंजाथाव बाथ्रा थांनाय कभिड-19 खौ लानानै जोङो नैबे CDP खौ जोङो खुंनो हायाखैमोन। गोबां बे बोसोरनैनि गेजेराव जोङो थैनायजों बेमारजों जों नारा नाथा जुजिनांदोंमोन। नाथाय जोंखौ इसोरा अननानै बेबादि समखौ लाबोफिनदों। गुबुन फोथायारिफ्राबो गुबुन धर्मनि मानसिफ्राबो गावनि खुलुमनाय गावनि धर्मजों बिसोरो इसोरनाव बिदों आरो जोङो एसे खृष्टान हिसाबै जोङो इसोरनाव बिबाय थादों बेबादि मोजां दिनखौ जोंनो नांफिनगौ आरो जोंनि जि बिसाफोर बे बिसाफोरनि थाखाय जोङो बेबादि सोलोंथाइ दिनै जोङो जिखौ बुङो CYDP चिल्ड्रेन एन्ड इयुथ डेभेलपमेन्ट प्रग्राम जोङो बेखौ मोननो हादों। मानो होनब्ला बेयाव जोङो दिनै बे प्रग्रामखौ जोंनि BBCनि सिङाव थानाय दालाइ आफाद जाय आफादा मिरु लाइमोन आफादखौ दैदेनो बिसिनि अर्गानाइज खालामनायाव जोङो दिनै एरिया हिसाबै जोंहा बे BBCनि आन्दाराव 7था एरियाफोर दङ। बे एरियाखौ लानानै जोङो दिनै मोनसे थाइखाजरा एरिया दिनै जोंबो बे CDP प्रग्रामखौ जोङो खालामनो हाबाय। बेनिखायनो जोङो गिबियावनो जोंनि आफा इसोरखौनो जोङो हामबाय होनदों धन्यबाद होदों। जोङो बिनि बोरजों जोङो बे समफोरखौ मोननो हादों थांनानै थानो हादों आरो जोङो दिनैनि बे मोजां प्रग्रामखौ जोङो खालामनो हादों। CDP प्रग्रामखौ जोङो मानो खालामनाय जायो होननानै बुङोब्ला जोंनि जि गथ'फोर दङ जोङो नार्सारिनिफ्राय लानानै जोङो गासैबो कलेज लेभेलसिम डिग्रियाव फरायनाय जायफ्रा लाइमोनाव गोलैयो बिसेसखि जोङो बिथांमोननि थाखाय जोङो खालामो। मानो होनब्ला जोंनि गाबोननि थाखाय जोंनि जाय मानसिफोरखौ जोङो नांगौ बे गथ'फ्रानो जोंनि थाखाय फिउचारनि। जोङो बिसोरखौ लानानै जोंनि समाजा जोंनि न'खरा जोंनि ससाइटिफ्रा जोंनि देशआ थांनानै थायो। सासे मानसिया अरायबो जे मोनसे न'खरखौ मोनसे समाजखौ मोनसे देशखौ सासन खालामनो हायो बे नङा। फिरिनि फिरि फैयो। दिनै बे थांखिखौ लानानै जोंनि समाजाव जोंनि ससाइटियाव जोंनि धोरोमाव जोङो माब्रैबा बे देरबोनाय गथ'फोरखौ गाबोननि थाखाय मोजां खालामनो हागोन। दिनै जोङो नायोब्ला नुयो गथ'फ्रा गोबां बेबादि साननाय हनायजों बेबादि माबा मोनसे निसा बुस्थु एडिक्सन जानायजों माबा मोनसे जोंनि बे गोसोनि लुबैनाय हास्थायनाय गाज्रिफोरखौ गासैखौबो मावनो लुबैनायजों दिनै बे बारायाव बारा जानानै गाज्रिफोरजों बुंफबनानै मानसिफ्रा थैलांनो हमदों। मानसिफ्रा बेबादि गाहाय लेभेलाव थांनो नागिरदों। जोङो गोजौ लेभेलावसो जोङो थांनांगौ। जोङो बेखौ लानानै दिनै बे गथ'फोरखौ जोङो माब्रैबा मोजाङाव लाबोनो हागोन बै गाज्रिखौ गारनानै माब्रैबा जोङो मोजाङाव फैनो हागोन। जोङो बेखौ लानानै जोंनि जि BBCनि सिङाव थानाय दालाइ आफादनि जि थांखि आरो जोंनि जि आयदा टपिक बेनो जाहैबाय जोंनि जिउखौ जोङो मारै थिरां खालामनो हागोन फैबाय थानाय समनि थाखाय जोङो बेखौ लानानै जोङो खामानि मावगासिनो दं। जों सानो बिराद मोजां कुइसन बियो 100% जोङो बेखौ बुंनो हायो। मानो होनब्ला जोंनि जिबनखौ लानानै जोङो जेब्ला उन्दै सममोन जोङो बेबादि दिनै जि खुदियाफ्रा जोंनि गथ'फ्रा लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा उन्दै गथ'फ्रा बेबादि क्लास जानानै बिसोरो बेबादि सोलोंगासिनो दं। मोनसे समाव जोंबो बेबादि सोलोंग्रा सासे उन्दै गथ'मोन। दिनै जोङो बे CDPनि दारै जोङो बेबादि ग्राउन्डआव फैदों। दिनै जोङो बेबादि जोङो पजिसनाव फैनो हादों। जोंनि CDPनि मुल उद्देश्यआनो बेनो आरो बिनि फोरोंनायानो बेनो। जोङो फोथायदों बे दानि गथ'फ्रा बै समाव जोंनि जायगा जोंनि समाजखौ जों जेरै दा जोङो खामानि मावनो हादों बेबादि बिसोरबो निस्सय खामानि मावहैगोन। जोङो बेबादि जाबोदों। जोंनि BBCआव जोङो नायोब्ला नुयो बिसेसकै जोंनि थाइखाजरा एरियानिफ्राय जोङो मान होनो गोनां गोसोखांनो गोनां जि CDP प्रग्रामाव सोलोंनानै थांनानै इसोरनि बोरखौ मोननानै दिनै बियो जोङो गोसोखांथावथाव
जोंनि थाइखाजरा एरियायाव थानाय जाय रिनय बसुमतारी बियो प्रतिदिन टाइम बे निउसनि सासे बियो रिपर्टार जानानै दङ बियो जोंनि थाखाय बिराद देरगाथाव बियो जोंनि CDPनि गोबां कन्ट्रिबिउसन हाबनानै दङ जोङो बेखौ बुंनानै फोजोबनो हाया आरो जोंनि BBCआव नायोबा बेबादि CDP प्रग्रामखौ गानानै गोबां बेबादि बोर मोननानै बेबादि सोलोंनायफोर मोननानै दिनै गिदिर खामानि मावनाय लेक्सारार अफिसारफोर सोरबा राजनितिकआव बेबादि नोङो पावार मोननानै फैनाय मानसिफोर दं जोंनियाव देश सलायनो हानाय जोंनि समाज सलायनो हानाय जोंनि हारिखौ बर' हारिखौ बेबादि दिगाव लांनो हानाय बे CDPनि जोंनि आयदाजों बेबादि जानाय मानसिफोर दङ जोंनाव निस्सय जोङो बेखौ खुनु जोंहा दुवार फांथेनाय गैया जोंनि दुवारा खुला आरो फैगासिनो दं आरो जोङो मस्ट वेलकाम दा जोङो नुनो मोनदों जोंनि NCनिफ्रायबो बिथांमोना लोगो लाफैदों आरो गुबुन जोंनि ख्रिस्टियान धोरोम ससाइटि जोंनि गुबुन डिनोमिनेसनफोरनिफ्रायबो गोबां लोगो लाफैदों जोंनि थाइखाजरा एरिया हिसाबै जोङो लोगो मोननो हादों जोङो ज' जानो हादों 46टा 46टा मण्डली हिसाबै चार्च हिसाबै जोङो बाव लोगो लाज्लायनानै जोङो बे CDPखौ खुंनो हादों आरो गामि हिसाबै बुङोब्ला 200टानिबो बारा गामि जोङो रुनिखातानिफ्राय लानानै दादगारसिम आरो सालबारिनिफ्राय लानानै ओरै लाइमुथि एरियासिम जोङो बिनिखायनो खुब रंजादों आरो बिसेसकै आङो बे बाथ्रा बुंनायनि गेजेराव जोंनि जेसेबां मण्डली चार्च आरो जाय गामि हिसाबै बे CDP खुंनायाव जोंनो बेबादि मदद होबाय आङो बे मिडियानि गेजेरजों आङो बिथांमोनखौ जोंनि मण्डली चार्चफोरखौ जायफ्रा हारसिङै इन्डिभिजुवेलै मण्डलियै बेबादियै जोंनो हेफाजाब होबाय आङो गोबां धन्यबाद होदों इसोरा नोंसिनि सायाव गोबां आशीर्बादखौ लाबोगोन जोंनि बे CDPनि बे केम्पआव थाफैनाय गासै डेलिगेटफ्रा गायसननाय मानाय गासैजों 1000नि बारा गथ'फ्रा लाइमोनफ्रा जोंनि बे CDPआव बाहागो लादों बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 9365531 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन